आंना बिधान बर' गामि बेसेखाथानि मास मोनबा जाबाय आङो माइ गायनायनिफ्रायनो एसे माइ गायखांनानै लोमजादों आङो सिगाङाव बिदिनो जेबो मोनाखैमोन बारा जायै जायै आं जन्दिस जानानै एसे उदै सानाय उन्दुदोंमोन आङो बावनो जन्दिसा बारा जालांबाय उदै सानानै ओमफ्राय बिदिनो थांबाय डाक्टारनाव आङो क'क्राझाराव बे सिराबाव थांदोंमोन सिगाङाव माबै कुसुगाव थांदोंमोन आङो कुसुगाव हस्पिटालाव थांदोंमोन आङो कुसुगाव हस्पिटाल ओमफ्राय सनाखौ खालामहैदो होनना बुंबाय नालाय ओमफ्राय कुसुगाव हस्पिटालनिफ्राय माबायाव थांबाय आङो बै सिराबाव क'क्राझाराव ओमफ्राय सिराबाव थांनानै नैबेहाय नैबे सिराबानाव मा एमआरआव फैबाय आङो एमआरआव फैनानै एसे माबा खालामबाय एक्सरे खालामजोब्बाय ओमफ्राय बै जन्दिस जादोंमोन अन्थाइ किडनियाव अन्थाइ दं ओमफ्राय गलब्लादाराव दं ओमफ्राय बेनिखायनो दै साय साय मोदोमा आथिं बुजोब्बाय जाला जालांबाय ओमफ्राय क'क्राझाराव एमआरआइ डाक्टार थिनहरबाय गुवाहाटियाव थांदो होननानै गुवाहाटियाव फाथायहरबाय तेजपुर समाव थांदोंमोन आङो बावलाय एसे मोजां जादोंमोन पाइप गासिबो सोनानै साफा खालामजोबदों ओमफ्राय दै बख'दों दै बख'नानै पाइप सोना होबाय मुलि थुलि गासिबो बिजि होबाय एसे मोजां जादों एक्सरे खालामजोबनानै थै सोदों ओमफ्राय 6 लाख थाबोबाय बेहायनो गारि भारा थांबा भारा गारि भाराबो 8,000 लायो हस्टेलाव 8 दिन थादों आङो न' भारायाबो 3,000 गासिबो जानाय थानाय बिनि उनाव एसे माबा सुथि लाना फैबाय एसे हामनानैसो मोजां फैबाय दा बेनिफ्राय अपारेसन खालामनांगौमोन दा बेनिफ्रायनो दा आङो एसे रायजो राजाफोरनि फैसा थाइसेनो एसे लुबैदोंमोन आङो अपारेसन खालामनो दा हाबो 7 बिघा फानबाय आङो थोआखिसै मोसौ फानबाय 3 दा बिथाल'सै आंना बेबो गैला दा सरकारनिफ्राय दा अनबालाय थाइसे थाइनै एसे आंना माबा सन्दनि बेयो आंनि फिसाय ओमफ्राय बेयो दैज्लां माइ गायखांहां जाबायमोन आरो लोमजानाया ओमफ्राय बिदिनो जन्दिस लिभार माबा जादों होननानै माबादों आरो हस्पिटालाव लांदों बेयो इसिराबानाव लांबाय इसिराबानावथ' दा हस्पिटालाव थानांगौ होननायाव थायाखिसै थानानै ओमफ्राय दा लाबोबाय जोङो जोंहा उन्दैबो दं नालाय फैफिननांदों आरो ओमफ्राय फैफिननानै बिदिनो बेजों नायथ'लायबाय नैबे दतमानि हस्पिटालनिजों नायथ'नानै ओमफ्राय बेजोंबो जायाखिसैलाय बेजों जायैनि आरो नैबे सिभिलाव थांलायबाय सिभिलावबो नायथ'लायबाय बाहायबो थांलायबाय बेजोंबो जायाखिसै ओमफ्राय बेखौ नायलायबाय आरो नै एमआरएमआव हागोन ना हाया होननानै नायबाय ओमफ्राय बाहायबो हागोन होनलायबाय हागोन होननायावहाय जोङो माबाबाय आरो दे जों बिदिनो गुवाहाटियाव लांनो थिनखादोंमोन नालाय ओमफ्राय जों गुवाहाटियावथ' हानाय नङा बाव हायो खोमा होननानै नायहोदोंमोन आरो ओमफ्राय दा हायो होनना बुंबाय दाना नायबाय सेस्था खालामबाय डाक्टारफ्राबो सेस्था खालामनानै दाना नायबाय आरो सेस्था खालामबाय ओमफ्राय दा बिदिनो बुबाय मानसिया बारा जाबाय बुनानै दा बेनो गुवाहाटियाव लांनो थिननानै लांबाय जोङो हा हुखौ गासिबो गारजोबनानै मानसियाल' थाथोंसै होननानै ओमफ्राय दा गारि गारनानै दा माबाबाय आरो गुवाहाटि हस्पिटालखौथ' आंबो लांनाया लांबाय गुवाहाटियाव ओमफ्राय आं नामखौथ' आं मिथिया जेनेबा लांदों बिदिनो ओमफ्राय बेहाय माबा थाहैदों आरो बेयो एसे गोबाव थाहैदों बिदिनो 8 दिन 9 दिनानो जाहैदोंगोन आरो एसे गोबाव बिदिनो ओमफ्राय बिनिफ्राय दा बेयाव हामनानै फैबाय एसे मोजां जानानै बेमारा बिदिनो जन्दिस लिभार अन्थाइ गासिबो अजानि जेनेबा जारिबाबो बेखौबाबो हायासै नालाय डाक्टाराव खारबाय नालाय बिदिनो किडनिकआवबो मोननैबो दं किडनिक गलब्लादारावबो दङ नालाय ओमफ्राय बेहायनो दा डाक्टाराथ' होनबाय बेखौ गावनि जेनेबा माबा थाबथेनानै दं नालाय बुनानै
बेखौल' गाव फोसाबना हरबाय आरो पाइप सोनानै हरबाय नालाय दा पाइपजोंथ' बे मोजां जाबाय दा मास मोननैनि सोनानै हरदों आरो डाक्टारा दा अपारेसन बानायथारनांगौ मास मोननैनिथ' आरो बारबाय आरो बारनाया मास मोननै बारबाय अपारेसन बानायनो दा गारि गारबाय नालाय जोङो फैसा थाखानि जेनेबा अपारेसनाथ' बानायथारनांगौ दा बेना बानायगौनाय दिना बारबाय दा उदैया साख्रेब जागासिनो दं आरो दा बानायथारनांसिगौ आरो दा बिनि थाखायनो जोङो जेनेबा आइ आफानाव जेनेबा अनसुंथाइ मोनथों बेफोरबायदि जोङो खावलायहरदों आरो अपारेसननि थाखाय आरो जेनेबा फिसा सासे दं नालाय जोङो बेखौ जेनेबा फेदेरलांनो थाखाय सोलिबाय औ खावलायनांगोन माबा जेनेबा हेफाजाब होनाय जेनेबा हाग्रामा जेनेबा मोलारि जेनेबा सार बेफोरनि थाखायबो जों थाइसे थाइनै जेनेबा लुबैदोंमोन आरो बेफोरबायदि जोंनि फिसायनि थाखाय जिउखौ गारि गारनानै जोङो एसे जेनेबा थाखा नांबावगौ आरो बेफोरबायदिनि थाखाय जोङो एसे हेफाजाब मोननो थाखाय खावलायहरदोंमोन आरो रायजो राजा जेनेबा सरखारनि थाखायबो आरो सरखारनिसिमबो जेनेबा थाइसे थाइनै आइ आफानि थाखाय जेनेबा अनजानो थाखाय अनहरोबा होननानै जों खावलायहरदोंमोन आरो